जोङो बे गामिनिनो पश्चिम झारगाव बल'खुसि गामिनिनो दिनै जोंनियाव 7 डिसेम्बरनि थाखाय जिल्लानि नर्थ इस्टनि जानानै मोनसे गिदिर जयग' होनाय जादों। बेयाव जों दा जमा जादों आरो बिराद मोजां मोनदों ना गोसोखौ दिनै जमा लोगो मोनलायनानै जों दिनै सोनाबनिफ्राय सानजानिफ्राय गेजेरनिफ्राय जमा जानो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों। जोंनि दुखु खस्थ'फोरखौ जों बावगारदों आरो जुदि माबायोब्ला इसोरा जुदि अनोब्ला जोंनि दा गिथाव बाथाव जानाय माबाफोरा गैया जानानै जोंखौ मोजाङै लाखिगोन होननानै आसा थाबाय इसोरनि सेराव गासिबो संसाराव माने गोजोन लाबोथों आरो गोजोन लाबोगोन होननानै आसा थाबाय आरो दे खुलुमबाय। हेलौ लोगोफोर, दिनै सा सानजा स्वरुप स्थिति प्रसार संसदआ तामुलपुर पश्चिम झारगाव बल'खुसियाव डिसेम्बर दाननि 6 आरो 7 अक्ट' साननैनि हाबाफारि लानानै मोनसे शास्त्र बिसार सभा खुंफुंनो थागथियारि खालामदों आरो बे शास्त्र बिसार सभाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै मोनाबिलिनि जयगाहुति होनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। फैदो बिदिब्ला लोगोफोर, मोनाबिलिनि जयगाहुतियाव आं नोंथांमोनखौ जोंनि गोथार ब्रह्म मन्दिराव लानानै थांदिनि। लोगोफोर, मन्दिराव खेबसेनो जायगा थोजोबैलाय आइ बाबा भक्त बिथांमोनहा बाहेरायाव माखासे जिरायनानै थानो गोनां जाबाय। दा उननि खेबसेयाव बिथांमोनहा जयग' होगोन। बबेनिफ्रायमोन बाबामोनहा बबेनिफ्रायमोन? गसाइगाव, फ्रम गसाइगाव। आदसा दे, बबेनिफ्राय आइमोनहा बबेनिफ्राय फैदों? अ खाथिनि ना चिरांनि? सान्थिपुर। लोगोफोर, गोबां दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आइ आरो बाबा भक्त बिथांमोनहा मोनाबिलिनि जयगाहुतियाव मन्दिराव खेबसेनो जायगा थोजोबैलाय नैबे जिरायसालियाव दान्दिसे जिरायनानै नेगासिनो दङ। बेनिफ्राय गोबां दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आइ आरो बाबा भक्त बिथांमोनखौ आं नोंथांमोननो दिन्थिदों। लोगोफोर, बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो।
थेंक इउ। आदसा